खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बिसायख'थि गेलेनायनि लामायाव नामा? बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला बिसायख'थि गेलेनाय गेलेयैखौ लानानै आं दायो रोखा बुंनो हाया, नाथाय आंखौ अनसायग्रा रायजो राजाफ्रा आंखौ दासिमबो बिसायख'थि गेलेनायखौनो लुबैदों आरो बिथांमोननि थुलुंगा होनाया आंखौ साहस होयो। नाथाय बे नङा जे आं गाव एमएलए मन्त्रि जानानै गावनि थाखाय सानदों एबा खालामदों। सिगाङावबो आं रायजो राजाफोरजों थाफानानैनो आं आंनि मावनांगौ बिबानखौ मावबोदों। रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बिसायख'थि गेलेनायखौ थारैनो लुबैमारदोंब्ला हाइकमान्डआ बिसायख'थि गेलेनो टिकेट होयोब्ला आं बिसायख'थिखौ गेलेगोन, जेराव आं रायजो राजानि थाखाय आरोबाव मोनसे खामानि मावनायनि खाबुखौ मोनगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थानि थाखाय सायख'जानाय भुटाननि कुइन मादार मुङै मिथिजानाय ग्यालुम आसि दर्जी वांम' वांचुकनो मैया क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मैया 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2025खौ गथायबाय। मख'नो गोनांदि मैया भुटाननि कुइन मादारा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखं सफैनाय लोगो लोगोनो बिथांखौ बर'नि दोरोङारि मोसानायजों लोगोसे गाजा गोमजायै बरायनानै लाबोयो। बे बान्था राननाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माननि बान्थाजों लोगोसे बर'नि दोरोङारि गानग्रा दख'ना आरो जोमग्राबो गथायो। हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बे बान्था राननाय हाबाफारियाव उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सायाव फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुङा जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि नयाबस्ति खैरानियाव फुंनि 5 बाजि रिंगासो समाव हाग्रानि मासे मैदेरा ओंखारबोनानै हरखाब दीपक अधिकारी मुंनि सासे सुबुंनि न'खराव लामानि बेराखौ सिफायनाय सोदोब खोनानानै साखाथिनिनो गबिन्द सार्थि मुंनि सासे सुबुङा नायहैनाय समावनो हरखाब मैदेरा बिखौ नुसननानै होसोबोयो। मैदेरखौ होसोबोनाय नुनानै गबिन्द सार्थिया गावनि न'नि बारान्दासिम सौहैनायावनो मैदेरा बिखौ बोना लाबोनानै गाग्लोबनानै जिउ फोजोबो। बेनि अनगायैबो आरो गुबुन सासेबाव उमिमाया मुंनि सासे आइजोखौबो मैदेरा गाग्लोबनानै जिउ फोजोबो। रायजोआव फिन आरोबाव कच राजबंसि हारिनि सुबुंफोरा एसटिनि दाबिनायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों। बे दाबिखौ लानानैनो फैगौ 15 फेब्रुआरिनिफ्राय रेल होबथानाय हाबाफारि लागोन होननानै मिथिहोदों केएसटिसिनिफ्राय। जानानै थांनाय रौतानि बरसाराव बिर सिलाराय दिबस फालिनायाव बे गोख्रों थांखिखौ लादों केएसटिसिआ। रेल होबथानाय हाबाफारि बादियै आसामजों लोगोसे सोनाब बंग' आरो बिहाराव रेल होबथानो थाखाय हुमखि होदों। मख'नो गोनांदि थांनाय 2025 मायथाइनि 15 डिसेम्बराव कच राजबंसि हारिनि सुबुंफोरा एसटि दाबि खालामनानै राजा लामायाव गोबां सोमावसारनाय हाबाफारिफोर लाबोदोंमोन। नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिनि सायाव 1 सप्तानि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों फोसावनायनि खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिम 1 दान बारलांनायनि उनावबो जेबो फोसावैखौ लानानै बे थांखिखौ लादों होननानै फोरमायदों केएसटिसिनिफ्राय। बे खेबाव जोंखौ सोमावसारनायनिफ्राय रावबो सोरखारा होबथानो हानाय नङा होननानैबो गोख्रों हुमखि होदों केएसटिसिनिफ्राय। নিৰ্বাচন নেখেলিতো ৰাজনীতি দলে নহ'ব। সো 2026ৰ নিৰ্বাচনটো অসমৰ নিৰ্বাচন, কাউন্সিলৰ নহয়। আমি কাউন্সিল এৰিয়াক লৈ পেলাই গঠন হৈছিলোঁ UPPL দল, কিন্তু 2021 চনত আমাৰ MLA জিকিছিলে আৰু অসম বিধানসভাত গৈ পেলাই আমাৰ অঞ্চলৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক এছেম্বলিৰ মজিয়াত আমাৰ যিটো আছে তাত দাঙি ধৰিছিলে আৰু তেনেকুৱাই আমাৰ MPও দুজন আছে। তো সেইকাৰণে UPPL দল হিচাপে ভাৰতৰ নিচিনা সৰ্ববৃহৎ গণতান্ত্ৰিক দেশত আমাৰ ৰাইজৰ যি আশা আকাংক্ষা, ৰাইজৰ যি সমস্যা, এইবিলাক লৈ পেলাই পাৰ্লিয়ামেণ্টৰ মজিয়াত, এছেম্বলিৰ মজিয়াত কাম কৰিবলৈ আমাক বিধায়ক লাগে। আৰু সেইকাৰণে আজি আমি UPPL দলৰ তৰফৰ পৰা আমাৰ বডোলেণ্ডৰ যি 15খন আসন আছে বিধানসভাৰ আসন, এই বিধানসভাৰ আসনত আমি কণ্টেষ্ট কৰিবলৈ সাজু কৰি আছোঁ। আৰু লগতে বডোলেণ্ডৰ বাহিৰত, বডোলেণ্ড এৰিয়াৰ বাহিৰত কিছুমান এৰিয়া আছে য'ত নেকি আমাৰ বিভিন্ন ৱেল উইজাৰবিলাক, আমাৰ শুভাকাংক্ষীবিলাক বা আমাৰ লগত কাম কৰিব বিচৰা ব্যক্তিসকল আছে বা আমাৰ দলক ভাল পোৱা, আমাৰ নীতি আদৰ্শক ভাল পোৱা ব্যক্তিসকল আছে। আৰু তেখেতসকলে আজি বককে ধৰি বিভিন্ন অঞ্চলবিলাকত আমাৰ শোণিতপুৰ বিশ্বনাথটো BTCৰ ভিতৰতে আহিল, বিভিন্ন অঞ্চলত আমাৰ দলটো গঠন কৰিছে আৰু সেই অঞ্চলবোৰতো আমাৰ কাম কাজ চলি আছে। रां जाख्ल'नायनि खोथा बिथाङा माखासे गावनि स्टेटासाव फोसावदों। दा बेखौ जोंनि मास्टार ट्रेनारफ्रानो मोननाय बायदियै दा बेखौ जोंनि मास्टार ट्रेनारफोरनि गेजेरावनो माखासे बिदि सावरायलायनाय जादों आरो बिनिफ्राय गावनि स्टेटासाव बबे मिडियाफ्राव ससियेल मिडियाफ्राव ओंखारलाबायनायखौ नुदों। दिनै सासे आर्टिस्टजों बे मास्टार ट्रेनारफ्रा बेबायदि जे फैसा जाख्ल'नाय
मा टाइपनि मास्टार ट्रेनार बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो बिराद दुखु मोनदों जों बेखौ गावनि बिनानाव हिसाबै जों बेखौ अननानै जोङो सावरायनो लिंहरदोंमोन नाथाय फननि गेजेरजोंबो बिथाङा गावखौनो उन्दै जानो सानाखै दा बिनि थाखायनो जों दिनैनि नैबे प्रेस मिटखौ जों लानो गोनां जादों आर्टिस्टनि मुङानो जादों डिमाकुसि हालामनि नागासुबा थाइगिबारि गामिनि निता बर' मा टाइपनि मास्टार ट्रेनार फैसा जाग्रा मास्टार ट्रेनार माबायदि फोरोंदों बिसोरो बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थानायखौ नैबे टंला बे हालामाव जिथु जानो गोनां दा बेफोर बाथ्राया खोनाबाय थादों जोंनि खोमायाव हाबबाय थादों जों दुखु मोनदों बेनिखायनो जों खावलायनो नागिरदों जिल्ला हारिमु आफादनि जानानै जे बिथाङा 24 घन्टानि गेजेराव गावखौ जुदि बियो निउज पर्टेलनि गेजेरजों निमाहा बियाब्ला नाथाय बेखौ जोङो निमाहा बियाब्ला जोङो बेखौ मानहानि बा आयेनगत भाबै जोङो बेखौ बेबस्था लानाय जागोन।